गामिनि टंथक जरा याकरै ताबुक जोंहा गलियाव थानाय मैला खलाव हेदिबा मैला खलाव थाना मुसुंया फानो मा थाना नांनाय तामनि हमाले खानान थेके बसानि स्कुल चें जाखा स्कुल चेंनाय के आबागै पारानिया सोखाफा नायथंनो याकरै तेनि टाउनो मा थांसिनाय गायके टाउनाव तेब तंनाय ले तंमानि बा मारंखा पारा हंके तंफानो इको बो हांदला आसगैनि हाय थान्दा के तंमानो फियाबा आरो फियाबा टाउनो हंगायगेला नक बिसिंगनो हायनि मा तंगन तंफामानि ताबुक जों थालायनाय सा बाबु दे serai dong hari himlai sini basoi himlai kia enggak hara hanggasa bohok tabuk himlai dong seng tabuk thang sini oke aku lihat sogoi nong phone gana nong nai dong deh ansa subscribe khai di bye bye tata skip ma khai sini ektor direct aku lihat sogoi tarpore phone sini